हेलो फ्रेंड्स बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायदों आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। एसएससि निफ्राय मोनसे जोबोर मोजां खबर सफैबाय बेनो जाहैबाय जीडी कनस्टेबलनि फाइनाल रिजाल्टखौ होसिगोन नोंथांमोनाहाय चेक खालामनो हासिगोन डेटखौ डिक्लेयार खालामबाय। थ' गोबाङानो कमेन्ट खालामदोंमोन एसएससिनि सायाव मोनसे भिडिअ खालामनायखाय आं नोंथांमोननो फाइनालि खालामसै नोंथांमोनाहाय अफिशियेल नटिफिकेसन नायनो हासिगोन। आं सिगाङाव अफिशियेल नटिफिकेसन मोनाखैमोन एबा बिथांमोनाहाय एनाउन्स खालामाखैमोन नाथाय डेटखौ दायो डिक्लेयार खालामबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन। दा जों फैबाय अफिशियेल पेजआव एसएससिनियाव बेवहाय फैनानै लेटेस्ट निउसाव नायबानो जाबाय नैबेवहाय क्लिक खालामदो रिजाल्टआ नोंथांमोना माब्ला मोनगोन बेवहायनो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन। दा जों बेवहाय नायनोसै नाम्बार 3आव थ' नोंथांमोना नाम्बार 3आव मोनबाय बे जाबाय एसएससि जीडी कनस्टेबल 2018 नि जुदि रिलिज जादों थ' नोंथांमोना बेवहाय जुदि पास जादोंमोनब्ला रिजाल्टखौ मोनसिगोन 20 जानुवारियाव लोगोफोर 20 जानुवारियाव रिजाल्टखौ मोनसिगोन। नोंथांमोना जेब्ला 20 जानुवारि जागोन अब्लानो फाइनाल सिलेक्सन रिजाल्टखौ नायनो हासिगोन। थ' लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। दा बेवहायनो गासैबो डिटेल्सआ दंखायो आरो लोगोसे जायफोरनिखि टायार 1 एग्जाम लिरदोंमोन एसएससियाव नोंथांमोना दिल्ली पुलिसाव एसआइनि नोंथांमोननि रिजाल्टआ फेब्रुवारि 26आव फैगोन थ' नोंथांमोना फेब्रुवारि 26आव टायार 1नि रिजाल्टखौ नायनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनानै रेडि जानानै थायो एसएससि जीडी कनस्टेबलनि फाइनाल रिजाल्टखौ नायनो।